हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे जोबोद गोनांथार रादाब शेयार खालामनो नागिरदों आरो बेखौ जायफोरनि न'आव एबा जायफोर बिथांमोना HSLC एग्जामाव जिरायगोन देग्लाय 2022आव दा 2021 आरो 2022 जिहेतु सिजन बेनि 2022आव देग्लाय दा जिहेतु जानो गोनां बे दानावनो एग्जाम बेनि बेलायाव जायफोरा जिरायगोन आरो जायफोरनि न'खराव जायफोरनि बाय बाहागिफोरनाव जायफोरनि फरायसाफोरा बे आनजादखौ जिरायगोन बिथांमोना साफ्रोमबो बे बाथ्राखौ मिथिनो गोनां दङ आरो बेखौ दिनैसो फोसावनानै होदों। बेयो आसामनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय होनाय जादों। दा बियो जोबोर गोनांथार आरो बेखौ साफ्रोमबो नायनो गोनां जागोन आरो बियो एग्जामनि बागैनो, बेखायनो नोंथांमोनजों लोगोसे बेखौ इमिडियेट शेयार खालामनाय जादों। बेखौ दा बावैसो होनाय जादों, जेरै नोंथांमोना बाहाय पस्ट नुदों। अब्ला लोगोफोर, जायफोर नोंथांमोननिया HSLC आनजादजों सोमोन्दो दं आरो गैयाबाबो जायफोरा मिथिनो गोनां नोंथांमोना जाहाथे गुबुननो खिन्थानो हायो, नायनो हागोन। दा बाहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा जेरै बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम बामुनि मिडियाम गुवाहाटि बेनिफ्राय फोसावना होनाय जादों दिनै 7 मार्च 2022नि बेलायाव। बे जाहैबाय सेक्रेटारियानो फोसावना होदों बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसननिफ्राय आरो बे पस्टखौ जोंनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुर बिथाङा फोसावनानै होफिनदों। दा बेनिफ्राय लानाय जादों, नोंथांमोनहा नुगोन। दा बेयाव होनाय जादों जे फैगौ जिहेथु 15 अक्ट'निफ्राय जानो गोनां जिहेतु HSLC आनजाद, दा बे आनजादाव मा होननाय जादों, बे आनजादनि कुइसन पेपारा थांनाय 2021 मायथाइयाव थारमाने 2021आव जायफ्रा होनो गोनांमोन आनजाद बिथांमोननि थाखाय साफायनाय कुइसनखौनो देग्लाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फरायसाफोरनि थाखाय राननानै होनाय जागोन होनदों। नैबे मोनसे बाथ्रा। मानो होनबा बाहाय बिथांमोना मख'दों जे थांनाय 2021आव जिहेतु मेट्रिक आनजाद खुंनो नागिरबायमोन आरो बेखौ जोबोद स्ट्रंयै लाबोदोंमोन, नाथाय कभिड-19नि जिहेतु जोबोद गोख्रों साग्लोबनाय, बेनि थाखाय एग्जामखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन। नाथाय बेनि गासैबो एन्सार, कुइसन पेपार आरो एन्सारनि बुकलेट, बे प्रप'जाल, बेफोर गासैखौबो मा खालामदों होनदों, प्रिन्ट खालामजोब्बायमोन होनदों। दा जिहेतु अल आसामनि जेसेबां स्टुडेन्ट दङ बिनि हिसाबै बे कुइसन पेपारफोरखौ, एन्सार स्क्रिप्टफोरखौ बेफोर गासैखौबो प्रिन्ट खालामखांबाय होनदों। दा बेयो नाथाय बाहायजायाखिसै। दा बाहायजायैनि थाखाय बियो दा ओरैनो दङ होनदों। दा बेनि थाखायनो बेखौ 2022 जिहेतु जोंनि दा देग्लाय लिरगोन बिथांमोननि फरायसाफोरनि थाखाय आनजादाव बेखौ बाहायना होगोननो। मानि थाखाय? जाहाथे मिस इउस जाया, जाहाथे नेचारेल रिसर्सआ खहा जाया। दा बिनि थाखाय बेखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा बे पेपारखौनो राननानै होगोन होनदों। नाथाय बियो इसेग्राब साननो गोनां नङामोन बादि जोङो नुदों। बेलाय जेबो खोथा नङा, एखे खोथा। 2021निया 2022आव रानजागोन, खालि इयाराल'सो उल्थां फाल्थां जानो हागौ। जों दा बे बाथ्राखौ जोङो सानदों जानो हागौ, नाथाय बे नङा। बे हिसाबै जुदि लायोबा फरायसाफ्रा माखासेखौ गोमागोन, आन्दायगोन। दा बेयो मानो, बेखौ नोंथांमोननि खिन्थानि। बे जाहैबाय जोंहा जिहेतु 2021आव जानो गोनांमोन। दा बेयाव कभिड-19 पेन्डेमिकनि थाखाय जायफोर सिलेबासखौ रिडिउस खालामनानै होदोंमोन, माखासे दाननानै होनाय जादोंमोन। दा बे दाननानै होनायजों 2022 मायथाइनि देग्लाय मेट्रिक आनजादाव जानो गोनांनि जिहेतु सिलेबास, बेनि रिडिउस खालामनायजों बियो एसे उल्थां फाल्थां, माखासे बबेबा साबजेक्टनि बबेबा सेप्टाराव उल्थां फाल्थां जानायखौ नुनो मोननाय जादों। दा बेखायनो जुदि 2021नि सिलेबासजों लाजायोबा 2022आव सिलेबासाव थानाय 2021आव जायफोर सिलेबासाव दङमोन बियो 2022आवबो थाफाजोबदोंबा बेहा जेबो अरजानाय नङा। बेफोर सेप्टार, बेफोर साबजेक्टफोराव, बेफोर पइन्टसफोर आरो। मानो होनबा पइन्टस हिसाबै दाननाय जादों। क्लास 10नि बेलायाव पइन्टस हिसाबै मोनफ्रोमबो सेप्टारनि पइन्टस हिसाबैसो दाननाय जादों, गारनाय जादों। दा बे हिसाबै थांनाय 2021नि जिहेतु रिडिउस खालामनाय, बे रिडिउस खालामनायनि थालांनाय जेसेबांनाखि सिलेबासाव दंमोन बियो 2022 दा जानो गोनाङाव जायफोरा सिलेबासाव हाबफाजोबदों बिबाथ' जेबो अरजानाय नङा बिनि थाखाय। नाथाय खोथाया जाहैबाय माबे, थांनाय 2021 मायथाइयाव जायफोर सिलेबासफोरखौ रिडिउस खालामदोंमोन, दाननानै होनाय जादोंमोन, नाथाय बे दाननानै होजानाया बेनि 2022आव जिहेतु जुदि दंफायोबा, बबेबा सेप्टारफोरा हाबफादेरनानै दङबा, नाथाय बेनि एन्सारफोरखौ दानि जिहेतु होनो गोनां 2022नि बिथांमोनहा पास जानाय नङा बा फरायनाय नङा, बेखौ फरायफानो मोननाय नङा। बेखायनो बियो थालांगोन, बिनि मार्कसआ थानाय नङा। दा बे मोनसे जोबोर गिदिर जेंना जानो हागौ। दा बेनि थाखायनो बिनि क्लियारिफिकेसनखौ इमिडियेट स्कुलाव थानाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे बेखौ सुलाद लानांगोन आरो गावबागाव स्कुलाव फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरजों थाबैनो
माने सोंनानै कनफार्म खालामनानै लाहैनांगोन आरो बिनि सायाव माने डिटेल्स लानो हागोन दाबो सम दङ एगजामा दाबो सप्तासे फ्रायानो दंफ्रामबावो सप्तासे बा सानबायानो दंफ्रामबावो दा बे नाथाय जोबोद लेट जादों बिथांमोननि फोसावनाया बियो जोबोद लेट जाबाय आरो बियो बेखायनो दा जोबोद हाखु दाखु अब्लाबो बे मोनसे बाथ्राखौ जायफोरा फरायसाफोर नोंथांमोना बेखौ गावबा गावनि स्कुलनि अथ'रिटिजों माने स्कुलाव थांनानै फोरोंगिरिफोरजों सोंफामहै आरो मोजां गाज्रि नायफिन आरो बे सिलेबासनि सायाव एडजास्ट खालामनानै ला लोगोजों लोगो थांलायलायनानै ज' फोरोंगिरिफोरजों सोंनानै लाहैलायनाया जोबोद गोनां मानो होनबा बे मोनसे जोबोद जेंना नोंथांमोना दा बुजिनो हाबाय जानो हागौ मा होननो नागिरदों एबा मा होनदों जुदि बुजियाखैबा खेबसे खोनासंफिन मोजांनो होमबानो बुजिगोन आरो बे नटिफिकेसनखौ नोंथांमोना नाय स्क्रिनशट खालामनानै ला आरो नङाबा फेसबुकआवबो नोंथांमोना ससियेल मिडियायावबो नुगोन आरो नङाबा बे सेबानि माने वेबसाइटआवबो नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ मोनगोन गावबा गाव थांनानैबो नायनो हागोन दा अब्ला बेखिनिमोन बे बाथ्राया शेयार खालामनानै होबानो जाबाय बयबो मिथिनो हानायनि गोजोन्थों